हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैयानो अनला ओंख्रि संदों अनलाजों दाउजों संदोंहाय लोगोफोर मादैया अनलाजों दाउजों ओमफ्राय दिनैहायथ' फिसाजोनि एग्जाम दं नालाय ओमफ्राय फिसाजोखौ एग्जामाव दोनलांनांगौ बेखौ एग्जामाव दोनलांनायनि सिगां माबार अनलाजों दाउजोंखौ फोमोननानै लाबाय ओमफ्राय फिसाजोखौ दोनलांखांनानै फैनानैसो ओंखाम जाफैगोन नालाय बेखायनो फोमोनखाबाय दा देरि जागोन दखानावबो थांनांगौ आरो फिसाजो गिदिरखौबो दोनलांनांगौ खामानियानो खामानिलैहाय सनाफोर मादैना ओमफ्रायथ' सनाफोर बिदिब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय भिडिअखौ आंबो सुरु खालामलांबाय थानोसै भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव मा देखायनो हायो देखायनो नाजानोसै सोलो मादैजों लोगोसे नोंथांमोनहाबो गारबायानो जाया रायलायनो लाजिबाय आङो फिसाजोखौ एग्जामाव दोनलांनो नागिरदों गारमायानो जाला गगा मोननानै थ'दो आगै बिफाया एसेमब्लि डिउटि गोलैदों ओमफ्राय आंनि फाला दिनै दोनलांबाय अनला ओंख्रि मोनखांनानै फिसाजोनो माइब्रा जाहोबाय गारमायासो रायलायलां सल्ल' बिहावनि गारियाव आयना नायबाय माबा मा होनो केमेराखौ अन खालामा गारा ओरैनो भिडिअ खालामबोगासिनो लामा मिनिनानै मोजांखौ लाब्रा लिमोनलायनायखौ एकदम लिरनाङि एग्जाम होग्राफोरखौ एसे जावरो थांदो आयु बिमाया थांदो मा मना लाखो थांदो ना सोरखौबा नुदों थांदो गंनायनिफ्राय सिखार मोना दै ओरैनो जादों ओंखाम जानोसै लोगोफोरनो आंहा अनला ओंख्रि हायनोसै माखौ बानलुखौनो मानो इसिबां माबा जाथारदों बेबो गोथाव जाथारदों मोदोमलायनाय हेल' लोगोफोर मादैयानो जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओरै थांलाय ओरै फैलाय अनला ओंख्रिया गुसु जाबाय एसे गुसुबासो गोथाव मोनबाबो ओमफ्राय सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय बानलु किं चिलिया नै दाख्लै जाखोन्दा आरो बेखौथ' खेबसेनो जानो हाया नालाय आराम एसे जानोसै न' गोथार जाथारनांगौ बे बानलुजों मासि गोथाव खहाबोथाय ओंखामा फिसाजोखौ एग्जामाव दोननानै फैनानै जाफैबाय नै ओंखामखौ फिसाजो गिदिरा संनानै दोनदों ओंखाम ओमफ्राय आं अनलाखौ संलांदों ओमफ्राय नै दा दखानाव थांनांगौ फिसाजोखौ एकथासिम लांफानोसै बेखौ गारियाव थिखोनानै आरो दखान होनोसै खामानियानो लाइन लालायनायसो सथिबो ओमफ्राय आंना गारमायानो जाला लाजिबायसो आं रायलायनो ओरैबायदि गगा मोनदोंना दाख्लै मागो पुर्निमायाव फुङाव दुगैबाय बेनिफ्रायनो फुङाव दुगैनाय आरो फैनानै दुगैफैबावबा बेयावनो जादों आक्रमन होनोसै मादैया आयौ बानलुआ मासि गोथाव गोथावबो गोसाबो बिसोरनि मावजिया डिस्टार्बहाय
जोंनाव थाफैबाय मोखां नायनाय ओंखामखौ जाया सि गोरानाव थाया जोंनावसो थाफैयो जा गोथाव जाखादों अनला ओंख्रिया लोगोफोर अनलाजों दाउजों दिस्टार्बरा आंनोबाथाय गाला गैला जानाया ओंख्रि बिदिया खम जादों बार बारदोंलै जि गुसु बार बारदों फागुन मास सफैबायना गोदै मोनलायलायो बानलु गोसाना बारा जाजालालै बेमार जायो बांद्राय बानलुबा बेमार जायो माने आरो हाबायाव सासे मानसिया होनदों सासे नङा सानैसोरा बिराद बानलु जाबालायनो केन्सार जानो हायानो लोगोफोर जाना होबोगौ बानलु जासोगारबा केन्सार बेमार बारदेरनो हायालायनो बिदि होनो आं खोनाफेराखैमोन हादो मासि गोसा जानो हाला खोमा खाथियाव नांहैलायबाय केन्सार गोसा फेन्दायानो लोरिलायदों आंना दिनैहाय गार्लस स्कुलनिफ्राय रेलगेटसिम थाबायबोदां हारसिं रावबो गैया दिनै थांजोबखो ना माखो फिसाजोनि क्लासमेटनि बिमाफोरखौ नुवाखै आं सासेल' नुदां दोननानै थांखाना दोनफैयाखै जाखा फिसाजो सासेया थांसैलाय एबार बेखौ दोनलांसैलाय सासेखौ दोनलांखांनानै फोरा माबा बे फिसा साबिजोंसो आं ओंखारखानाय आं गुरि बावबोलायबायनो ओरैनो लेट जाखाबाय आंहा दखाना ओरैनो लेट माथो होनबावनो दखान होनायफ्रानो थिगानो गैला मैयाबो लोमजानानै दखान होआसै आङो गगा मोननाय लोमजानायानो मुलि जानोसो